बेरलाव ब्रह्मखौ इनायै बुथारनायनि हेंथायै कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि धर्ना दिनै कक्राझारनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2 घन्टा धर्ना होनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 10 मार्च खालारखालि कक्राझार जिल्लानि 118 नं खुमगुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेरलाव बेरथाव ब्रह्मनि गोथै देहाखौ सेसाफानि रेल गेटनि साखाथियाव मोननाय जादोंमोन। बिथांखौ सोरबा दुथांफोरा इनायै खास्रि बिस्रियै बुथारनानै दोनलांदोंमोन। बे इनायै बुथारनाय जाथायनि थार बिजिरनाय नागिरनानै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा चिल्ड्रेन पार्कआव 2 घन्टा सोमावसारदों। No,